खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। दिनै 20 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गाज्रि सान मेगन गोसा सुबुंनि नोजोराव गोग्लैगोन। सांग्रां जानाया गोनांथार। वृष राशि गोसो होथाबनानै सोलोंथाइ लानायनि मोजां फिथाइखौ मोनगोन। साननायफोरा जाफुंसार जागोन। बिमा बिफाखौ गोजोन होनो हागोन। मिथुन राशि गोसोआ गिखांगोन। आंगो सुबुंनि मदद लानाया मोजां। देहायाव बायदि जालुनाया जोबनाय नङा। कर्कट राशि गोथार सान खामानि मावनायफोरा जाफुंगोन। रां बुथुमना लानो हागोन। सिंह राशि बबेबा खोथाफोरा गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन। मेगनाव मोदै गगोन। गावनि आंगोनिबो अननाय मोननाय नङा। कन्या राशि सोलोंथाइ बिथिङाव जाफुंसारनायखौ मोनफुंगोन। बायदि मोजां खाबु फैगोन। खुसिनि सान। तुला राशि बायदि गाज्रि साननाया गोसोआव गाज्रियै गोहोम गोग्लैनो हागौ। गसाइखौ खुलुमनाया गोनांथार। साना मोजां नङा। वृश्चिक राशि समा गाज्रियै खारगोन। बेले बेजे साननाया गोसोआव गाज्रियै गोहोम गोग्लैनो हागौ। धनु राशि दुखु सैनांगोन। सैथोखौ बिजिरनायाव गोबां गोनो गोथो जागोन। जेंना गोनां सान। मकर राशि थाबथाना थानाय खामानिया जाफुंगोन। फालांगि खालामनायाव मुलाम्फा मोनगोन। मोजां सान। कुम्भ राशि गाहाम सान थिरांथा लानायफोरा जाफुंगोन। गोग्गो सानस्रिया गोसोआव जायगा लागोन। मीन राशि देहा लोरबां मोनगोन। जानो खहाबनाय नङा। गोजोन गैयै सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।